आथिखालाव ससियेल मिडिया एबा मोखां बिजाबाव मोनसे खोथाया आथिखालाव खोब भाइरेल जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। मुस्रि राजकुमार बसुमतारी बिथाङा फेसबुकआव मोनसे पस्ट होदों, जाय पस्टनि जोहै बिथाङा बर'फोरनि गेजेराव गिबियाव सोर बड'लेण्डखौ मोनगोन आरो मोना होननानै बुंदोंमोन। बिनि सायाव बिथाङा मोनसे खोब मेहेरगोनां रायथा लिरदों। बे रायथाखौ जोङो जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि जोहै जों गासै बर' रायजो राजाफोरनि हामजाथिनि थाखाय जों फोसावनो नाजानाय जादों। नोंथांमोना दिनैनि बे कन्टेन्टआव मिन्थिनो मोनगोन बड'लेण्डखौ सोर जाया एबा जानाय नङा होननानै बुंदोंमोन आरो बिथांमोना मानो बड'लेण्डखौ जाया होननानै मिथिदोंब्ला बिथांमोना मानो बड'लेण्ड हांगामायाव बाहागो लाबोदोंमोन। दा बिनिनो टिपाइसन होनो नाजादों जोङो बिथां राजकुमार बसुमतारीनि लिरनाय मोनसे लिरबिदांनि जोहै। दानि आं नोंथांमोननो बे लिरबिदांखौ फरायथिनानै होनो नाजानाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाबासिनो खोनासंलाङाबा गासै खोथाफोरखौ मिथिनो हानाय नङा। बे गेदेमा सानै सुबुंनि मुङानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि आरो बारग' एमपि आथिखालनि केबिनेट मिनिस्टार बिथां उरखाव-गोरा ब्रह्म, जायखौ उजि ब्रह्म होननानै जों मिथिनो मोनो, आरो गुबुन फारसेथिं जाय सुबुङा बड'लेण्डखौ नाङा होननानै बुंदों। दा बे सानै गेदेमानि सोमोन्दैनो जों बेनि बे रायथायाव सावरायना होदों। बे सानै सुबुंनि मुङानो जाबाय उरखाव-गोरा ब्रह्म आरो हाग्रामा महिलारी, जाय बिटिसिखौ 17 बोसोर सासन खालामबोदोंमोन आरो आथिखालाव बे बिटिसिखौ चिफ महरै बिथां प्रमद बर'आ आथिखालाव बिटिसिनि चिफ जानानै सालायबोगासिनो दङ। दा जों रायथानि फारसे दावगालांनोसै। नोंथांमोना खोब गोसो होनानै खोनासङाब्ला गासै खोथाखौ बुजिनो हानाय नङा। अब अंदर से कुछ बाहर से कुछ नजर आता है, बाकुंडा हकल से सैतान नजर आती है। बिदिसो जादों नङा होमबा खायसे दैदेनगिरिया। सेथि सावगारि एबसुनि आलादा रायजो दाबिनायनि गोसोखां बिलाइ एमपिनो गथायनाय आर'जलाइ, बेयाव फोरमायदों व्हाइ सेपारेटेड बड'लेण्ड। बेयाव फोरमायखादों दि जोंनि माखासे ओनसोल 25,000 स्क्वायर किल'मिटार फ्रम संकस टु चटिया लोगोसे मोन 45टा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ बिथा खालामनानैनो आरो आलादा रायजो बड'लेण्डखौ मानो नांगौ बेनि गासै बाथ्राफोरखौ बे गोसोखां बिलाइयाव फारि फारि फोरमायजोबथारनानै होनाय जादोंमोन। दिनै नोंथांमोननि उन्दुनानै थानाय थामथि सावगारि भाइरासखौ होबथानो हागोन दा? बिदिजों रैखाथि जागोन दा इयुनाव बड'लेण्डनि बिथाया? नैथि सावगारि इउजि ब्रह्म बिथाङा लिरनाय गांसे बिजाब गोजाम बिसम्बि गोदान मोनदांथि। बे बिलाइनि थामहिनबा बे बिजाबनि गोजाम बिसम्बि गोदान मोनदांथि, बे बिजाबनि बिलाइ नं 32आव फरा आयदा महरै दङ आलादा रायजो दाबिफिननायनि राहा आरो जेंना। बे आयदायाव भारतआव 1947 इं मायथाइयाव आलादा रायजो दानाय कमिसना गोदानै रायजो सोरजिनो थाखाय माखासे कन्डिशन 2000 इं मायथाइयाव मोनथाम रायजो जेरै झारखंड, उत्तराखंड आरो छत्तीसगढ़ रायजोखौ मा कन्डिशनाव दानाय जानायमोन आरो 2013 इं मायथाइयाव तेलेंगाना रायजोखौ मा कन्डिशनाव दानाय जानाय, बै सुक्ति आरो गोनांथिखौ फारि फारियै रोखा थारैनो लिरजोबनाय जादों। बड'लेण्ड रायजो दाबिनायनि दाथाय महरै बिनि जिल्लाया मोन 4, सुबुं अनजिमाया 30 लाख, ओनसोल 8,795, एमपिनि अनजिमा 2, रांखान्थि आबाद मोसौ फिसिनाय बायदि बायदि होननानै बिथाङा फोरमायबावदों। आलादा रायजो बिग्रा गरखालेण्ड, काडागु,
बड'लेण्ड रायजोनि ओनसोल सुबुं अनजिमा आरो रांखान्थिनि बिथिं रुजुनायाव बाङाइ एबा लोरबां गोजा। बेनिखायनो 2010 मायथाइयावनो फोरमायदोंमोन आलादा रायजो आथिखालाव दामारोब्ला बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, अन्ध्र प्रदेश बेफोरबायदि रायजोखौल' दाफामफिननायनि हाबाफारि लागोनखौ नुनो मोनो होननानै फोरमायदोंमोन। खेंसालै बड'लेण्ड रायजो मोनफुंनाय नङैखौनो फोरमायदोंमोन आरो बड'लेण्ड रायजो जाथ'नायनि क्राइटेरिया गैयैखौ थारला फोरमायदोंमोन बै लिरबिदांनि गेजेरजों। आरो आलादा रायजो मोनफुंनांगौब्ला जों मोनसे गोलाव समनि गोख्रों मबिलाइजेसननि गोनांथि दङ। बड'लेण्ड बिग्रा हान्जा बाङाइब्लाबो एसेम्ब्लियाव 25 निफ्राय 30 सिम MLA, MP 3 निफ्राय 7 सिम दैथाय हरथारनांगोन। लोगोसे रांखान्थि बिथिङाव बै ओनसोलाव गोगोम फुंखा थानांगोन, नङाब्ला सोरनिबा सोमावसारनायनि गोहो बोलोजों, सोरनिबा हुमखि, सोरनिबा सिलाय भारतनि गोहोजों आरो सोरनिबा खुथार लुबैनायजोंनो आलादा रायजो बड'लेण्ड दानाया मोगथांनि सैथो जाफैयाबो जानो हागौ। बेराफारसे निउस एबा मिडियानि जोहै बै समावनो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङाबो आलादा रायजो बड'लेण्डखौ मोनफुंथ'नाय नङा बै बाथ्राखौ थोंजोङै फोरमायदोंमोन। दानिया फैदो थामथि सावगारि, लेन्ड ट्रेन्सफारनि प्रोटेक्टेड बेल एलाउ उइदाउट प्रायर एप्रुभेल। बे सावगारिनि नुथाया आसाम सरकारा थामहिनबा आसाम गभा केबिनेट पास खालामनाय। डिसिआनो थोंजोङै मोननै जिल्लायाव प्रोटेक्टेड क्लासनि हाखौ एप्रुभेल लायाबालासिनो सोरबा नन ट्राइबेल सुबुंनोबो एलटमेन्ट होनो हासिगोन। अब्ला जों साननो हासिगौ हारिनि खैफोदा काउन्टडाउन जाबाय नामा? जायखौ बिथा खालामनानै जाय हारि आरो आफादा आलादा रायजो बिदों, बै समाव जों सिरि थानायनि मा जाहोन एबा जुक्ति थानो हागौ? बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बाथ्रायानो फंफ्रोमबो दिनै जों फारसेनिफ्राय थार जाबोगासिनो दंबादि फोरमान जाबोगासिनो। आरो बिथां इउजि ब्रह्म बिथाङा बै समाव लिरनाय बाथ्राया 2013 मायथाइयाव तेलेंगाना रायजो सोरजिनाय आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव रोखा फोरमान जाथारदोंदि जोंदि आथिखालाव बे कन्डिशनाव बड'लेण्ड रायजोखौ मोनथ'थारा होननानै। नाथाय बै समनि रायजो बिग्रा खायफा दैदेनगिरिया रायजो राजाफोरनि गेजेराव गोसोम हांगार फोनफबनानै बिथां महिलारिखौल' बड'लेण्ड रायजोनि हेंथा होनानै गोबां रोजा रोजा मुं सुनानै रायबोबाय थादों। नाथाय आन्दलन खालामबाय थानाय समावनो बिथां महिलारिया बुंग्रोनायनि सिगां बिजाबाव लिरनानै रोखा रोखा फोरमायनाय गेदेमा इउजि ब्रह्म बिथांखौ जेबोखौनो बुंनो हायाखिसै। अब्लालाय जाहोना मा थानो हागौ? फैसालिनि आन्दोआव माबा मोनसे दोनखोमाबोबाय थानाय मोनदोंमोन, नङाबोला सासेखौ सना होनानै अननाय आरो सासेखौ मोख्रा बादि रायबोनायनि जाहोनाव माबाफोर थानो हायो नामा? बै समावनो जों मोनदांदोंमोन दि सासेखौ रायनाय आरो सासेखौ अननाय आरो आन्दलनजों जेबो मोनफुंनाय नंला होननानै बिजाबाव लिरनानै गावनो आन्दलन खालामफाबाय थानायावनो बियो मोनसे राजखान्थि गादि एबा गोहो हासिल खालामनायनि मोनसे आन्दलन बादिसोमोन महरावसो दोनहैबाय। मानोना बर' हारियाव सोरबा दोहौखौ फोजोबस्रांनांगौबोला एबा गादि सेख'नानै मोनफुंनांगौब्ला सुक्तिनि मुङाव गुबुन मोनसे सुक्ति खालामथारनांगोन, बिदिसो जानाय बादि जों नुनो मोनदों। दिनै मुवाबादि बड'लेण्डनि गांनाय बर' माहारिखौ राजखान्थिनि गोहोनि खाथियाव खर' गंग्लाय होबाय। हारिनि बिप्लबनि थामहिनबा बिग्रायनायनि गिदिर गिदिर स्लगानजों थार गुबै गादिनिसो जुजिनायावसो नांसोमनायादि थार फोरमान जाबाय। बड'लेण्ड सोमावसारनायखौ गोहोनि ड्राग्स लोंहोनानै राजखान्थिनि स्लगान बादिसो खालामबाय। दैमा थैयोब्ला रेगा थायो, नाथाय रेगाखौबो फोजोबस्रांनो थाखाय जोंनि बेले बेजे आरो थेर बेथेर गावस्रानायावसो गुबुना सुजुग एबा सुबिदा लाबाय आरो जोंनि आन्दलनखौ ओंथि बायदि खालामबाय। गोसोआव लाखि महाराजा नोंथांमोन, हादोरनिख्रुइ राजखान्थिया देरसिन नङा।
हारिनिख्रुइ गादिया देरसिन नङा, सम थानायावनो सुद्रायनानै ला गेदेमा नोंथांमोन। सैथो दैदेनगिरिया सोर आरो सोर थार आरो सैथो बुंबोबाय थानाय, मा जानो थांगासिनो दं बेखौ गोबाव सम नेनो नांला। बेखौ जों मोनदांबाय। दिनै हारियाव राजा गबिन्द चन्द्र सानै राजानि फावखौ सोर लानो थांगासिनो दङ, नोंथांमोना बयबो नोजोर होनायनि गोनांथि दङ। हुसियार जा दैदेनगिरि नोंथांमोन आरो एसे नोजोर हो गेजेमा नोंथांमोन। थांनाय समाव भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा सर्बानन्द सनवालखौ निउ दिल्लीयाव आसामनि गिबि मन्त्रिनि बिबाननि सोमोन्दै सावरायज्लायनाय समाव बिथां हेमन्त बिश्व शर्माया गावनि न'आव थानानै थोबसे फुटबल लानानै निउसनि गेजेरजों फुटबल गेलेनाय आरो जोबथिंनायनि दिन्थिनायावनो बिथां हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो आसामनि गिबि मन्त्रि बिबानखौ होनो गोनां जादोंमोन। दिनै मानो सिरि सिरि हारि अनफावरि सिबिनांफोर? ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय सेपारेट डाइरेक्टरसो बिख'नांसिगोन बादि मोनलांबाय। दा गोजौनि खोथाफोरखौ जोङो सोर बुङामोन आरो बे सानै दैदेनगिरिया सासेया गादिनि थाखाय बड'लेण्डखौ लानानै गोदान मोनसे सुक्ति खालामनो नाजाबोबाय थानायखौ नुदों आरो जाय गेदेमाया गोजाम बिसम्बि गोदान मोन्दांथि बिजाबाव 2013आवनो बड'लेण्डखौ बर'फ्रा मोना होननानै गावनि बिजाबनि गेजेरै बुंदोंमोन। बिथांनि मुङानो जाबाय उर्खाव गोरा ब्रह्म आरो गुबुन फारसेथिं 17 बोसोर सासन गादियाव जनाय बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारिया बड'लेण्डखौ जाया होननानै बुंबोगासिनो दङ। दिनै बेफोर खोथाखौ लानानैनो फेसबुकाव माखासे रोखा रोखा थार खोथाखौ लानानै बिथां राजु कुमार बसुमतारिया गावनि लिरबिदांनि गेजेरजों बुंदों आरो आथिखालाव बर' माहारिया जोबस्रांनायनि मोनसे लामा फारसे थांगासिनो दङ आरो बे जोबस्रांनायनि लामा फारसे थांनाय बर' हारिखौ रैखाथि खालामनो नांगौब्ला जोङो बर'नि माखासे दैदेनगिरिफोरखौ जों सिनायनानै गोनांथि दङ आरो दैदेनगिरिया जेखौनो बुङो बेखौनो जों साफ्रोमबो रायजोफ्रा लानानै जुदि आखाइ खबनानै थाबाय थायोब्ला बर'नि जि थै आरो गोलोमदै फैफानाय बड'लेण्ड बे सोदोबखौ जों खोमाना लानो नांगोन आरो बे बड'लेण्ड सोदोबखौ लानानैनो माखासे बर' दैदेनगिरिफ्रा गावसिनि गादियाव जनो मोननाय मन्त्रि एमएलए मिनिस्टार जाहैनायनि मोनसे जुवा खेलाखौ गेलेबोबाय थानायखौ नुनो मोनदों। नाथाय थार गुबैयै बड'लेण्डखौ मोननो थाखाय माखासे दैदेनगिरिफ्रा खामानि मावसोमबाय थानायखौ जों नुनो मोनाखै आरो बे बिदिन्थिखौ गोजौआव सावरायनाय रायथाइनि गेजेरजों जों मिथिबाय। जाहाथे बे रायथाइनि गुमुरखौ बयबो बर' रायजो राजाफ्रा मिथिनो हायो। बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना हो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना होनो थाखाय खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।